आहाम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव स्टार आरो सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। धेमाजि जिल्लानि सिमेन्साफरियाव थानाय आहाम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव सेबा बर्डजों खुंफुंजानाय देग्लायनि मेट्रिक आनजादाव स्टार आरो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एबसुनि सुबुं फोनांजाब नेहारारि बड'सा ब्रह्म आहाम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि डाइरेक्टर मन'राम बसुमतारी एसबि बर' गोजौ फरायसालिनि बारग' लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर' सिमेन्साफरि फरायसालिमानि बिबुंगोरा हरेन सार' गागि रादाब बुथुमगिरि तुलुमता सनवाल सिमेन्ट दखरा एबसुनि आफादगिरि सन्जीब रामसियारि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ बुथुमनि आफादगिरि बुद्धुराम बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लानानै हाबाफारिखौ गाहामैनो जाफुंसार जाहोयो। गिबियाव दिनै नोंथांमोननि निउस पर्टाल चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानोदि दिनै सिमेन्साफरि आहाम बोराइ बाथौ इंलिश स्कुल दा बेवहाय 29 जन फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन मोनदों। बिथांमोना स्टार मार्कबो दं आरो डिस्टिंक्शन दङ। दा बेवहाय बिथांमोना दिनै गावसिनि फरायसालियावनो जायफोर स्टुडेन्टफोरा फार्स्ट डिभिजन मोनदों सेथि थाखोआव उथ्रिदों बेखौ बिथांमोनहा बरायनाय एबा फेलिसिटेसन हाबाफारि लादों। दा बेवहाय दिनै हरखाब आंखौ लिंहरनानै जा फंनैसो फरायसा फरायसुलिफोरजों सावरायलायनाय मोनसे सुबिदा होबाय। दा बिथांमोननिसिम बे समाव साबायखर बावदों। आहाम बोराइ बाथौ फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरि आरो फोरोंगिरि स्टाफ नन टिचिं स्टाफ आरो फरायसालि सामलायगिरि बिथांमोननिसिम गासैनिबो साबायखर बावबाय। आरो आं बेखौनो दिनै जाखिनि सावरायनायनि सम होदों दा बेवहाय बेखौनो एसे बुंदों जोंनि फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे फैबाय थानाय समाव मोजाङै फरायनांगोन आरो हारिखौ मोजां दैदेननायनि मोनसे थांखि लानांगोन। गोरों गोरा जानानै सोरबा डक्टर जानांगोन, सोरबा आइएएस अफिसार जानांगोन, सोरबा एसीएस अफिसार जानांगन, गुबुन गुबुन मोजां मोजां बिबानाव साख्रि लानानै जातिखौ दैदेननो हानाय जानांगोन। अब्लासो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जा मोनसे सिमां नुलांनाय बुहुमाव बर'खौ मुलुगाव गेरेमसा हारि दानो नागिरनाय बै सिमांफोरा जाफुंहैगोन। दिनै बे खोथाखौ आं फरायसाफोरनि गेजेराव एसे फोरमायना होनाय जादों। आरो बेखौनो एसे बुंबावखादों जिहेतु जोंनि समाजाव एबा जोंनि ओनसोलफोराव जिहेतु जोंनाव निसा जानाय बारानिफ्राय बारा जाबोबाय। दा बै समाव जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौबो एसे खावलायबाय जाहाथे फैबाय थानाय समाव जों बैफोरनिफ्राय जानगार थानांगोन आरो फरायनायखौ जों लांबाय थानांगोन, मोजां फरायनांगोन। बेखौ आं फरायसा फरायसुलिनिसिम खावलायबाय। बड'लेण्ड रादाब आरो सानजारि हान्दै नोंथांनि स्पर्टमेनसिम गोजोननाय बावबाय जे दिनैनि बे जे जोङो मान बावनाय हाबाफारि लादोंमोन। जायफोर माने फरायसुलिया 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव बा स्टार हकार एबा स्टार लेटार मोननानै बे फरायसालिनि मुंखौ लाबोनो हादों। दा थारैनो आं बुंनांसिगोन दा जेरै गोजोननांगौमोन गोजोनाखै। जोङो थाखो बे क्लासफोरखौ खालामनांगौमोन खालामनो हायाखै। मानो होनबा जिहेतु मिथिगौ बुहुमनां बे कभिड भाइरासनि जिथु साग्लोबनायाव जों जेसेबां जोङो माने गोसो होसारना फोरोंनांगौमोन बेखौ हायाखै। दा बुंनो थाङोबा गथ'फ्रा गावबा गाव नाजानायजोंसो दिनै बे मासिखौ बा बेसिम सेथि थाखो आरो बेफोरबायदि स्टार आरो बिदिनो लेटार मोननो हादों आरोखि। दा आं सानो बिथांमोना जुदि आरो मोजाङै जुदि जों क्लासखौ खालामनो हाबावनायबा हयथ' आरो मोजां रिजाल्ट मोनबावगौमोन, साबसिन जागौमोन। दा आसा फारियो जाहाथे जि थांबाय बेखौथ' जों मोनफिनला। इयुनाव जाहाथे जों जायफोर फरायसुलिया नैबे 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव मेट्रिक आनजादखौ होगोन बिथांमोनखौ जाहाथे बबे साबजेक्टआव जोङो दुरबल। दा बिखेखै नायबा देग्लायनि जितु मेट्रिक आनजादाव जों नुदों माइबं बर' बिथाङा गांबायाव लेटार लाखिनो हादों। दा ससियेलाव एसे खम मोनबाय। थिग बिदिनो बिथांजों बर'आवबो लेटार लाखिनो हाबावदों 82 मोनदों। थिग बिदिनो किसु खेथ्रआव बबे साबजेक्टआव माने खम जादों। आरो सानैसो फरायसाफोरखौ जों नुबाय जे इंलिसाव 96
गामबो लाखिनो हादों प्रनामि बर' बिथिं बैसोमुथि बर' बेबायदिनो गुबुन गुबुन फरायसाफोराबो बेबायदि मथा मथि इंलिसाव 22 जन साइन्सआव 3 मेथ्सआव 7 जन बेबायदिनो माने गुबुन गुबुन जग्राफियावबो नै जग्राफियाव जोङो 7 जन फरायसाफोरखौ जोङो लेटार लानाय नुदों दा बेफोरबायदि लेटार लानाय नुनायावबो गुबुन गुबुन किसु साबजेक्टआव माने मा जादों खम मोनदों दा आं सानो माने बेयाव माने बबेबा मोनसे साबजेक्टआ बबेबा मोनसे साबजेक्टनि कनसेप्टआ हयथ' क्लियार जागोन अब्लाबो गावसोर जे फरायनानै जेबा फोरोंगिरिफोरनि जिथु फोरोंनायखौ लानानै जे बिथांमोना जे एबारनि जिथुनिखि आनजादाव उथ्रिसार जानो हादों आं बिथांमोननि गोजोननाय बावदों बिथांमोननि बिमा बिफानिफ्राय गोजोननाय बावदों जे बिथांमोना जाहाथे माने बे फरायसालिखौ माने जिबायदि आसा खालामनानै बे फरायसालि गावसोरनि गथ' गथायखौ होदोंमोन आसा खालामनानै बे जाफुंसार जायाबो जानो हायो नाथाय आं आसा फारियो इयुनाव जाहाथे मोजां मोजां कलेजाव जाहाथे एडमिसन लानानै बे हायार सेकेन्डारियाव जाहाथे गावनि एम्बिसन थांखिखौ होसोनो बेखौ आं आसा फारियो आरोखि आइबं बर' प्रबिन बर'नि फिसाजो मानिपुर गामिनि बिथाङा बड'आव 82 इंलिसाव 94 जेनेरेल मेथामेटिक्सआव 83 जेनेरेल साइन्सआव 81 ससियेल साइन्सआव 54 जग्राफियाव 82 आरो टटेल 476 बिथाङा स्टार लाखिनो हादों आरोखि जोङो जिहेथु जों गावनि डिमेरिट्स गावनि दुर्बलताखौ जों मिथिबाय जुदि इसोरा अनोबा जुदि कभिड-19 जुदि परिस्थिति फैयाबा जों जिहेतु जों रिजाल्टखौ नुबाय जोङो क्लासखौ ओरैबायदि जों खालामनो सानदों जाहाथे माने बबे साबजेक्टआव फरायसालियाव दुर्बल बे साबजेक्टखौ बोखांनो नाजागोन जायफोर फरायसालियाव दुर्बल बिथांमोनखौ एक्सट्रा कोचिं एक्सट्रा टिचिं साफ्रोमबो जों फरायसालिखौ जाहाथे माने गावसोरनि जिथुनाखि दुर्बलताखौ जोंनि फोरोंगिरिनि सायाव माने बिथांमोननि जाहाथे गोसोखौ जाहाथे बेयाव फोरमायो जे जोंनि बे साबजेक्टआव दुर्बल बे साबजेक्टआव हायो बे साबजेक्टआव हाया आरो जोंबो बे एग्जाम लानाय गेजेरजों जों नायगोन जे बिथांमोना बबे साबजेक्ट दुर्बल दङ जों बे दुर्बल साबजेक्टफोर बा जे साबजेक्टखौ दुर्बल फरायसालिफोरा बे साबजेक्टखौ जोङो माने मोजाङै फोरोंसिननानै माने 2023 मायथाइयाव जाय आनजाद फैगासिनो बे आनजादाव जों मोजाङैनो बैबो सेथि थाखोआव लोगोसे डिस्टिंसन स्टार स्टेन बेखौ जोङो माने लाबोनो थाखाय बे फरायसालिनिफ्राय जों नाजानायखौ जोङो सानदों आरोखि नाजानो सानदों नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360